लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव फिन आरोबाव खेबसे बरायहरबाय दिनैहाय आं न'आव थांनो नागिरदों 1 मान्थ जाबाय थाङिया न'आव ओमफ्राय बाजारावबो थांनांगौ दं आंहा ओमफ्राय मा होनो कलेजाव मार्कशीट लायनो गोनां दं ओमफ्राय हासबेन्ड फैबानो थांनोसै आरो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर भिडिअखौ गाइखेर फुदुंदों गाइखेर लोंनो नागिरदों आं लोङा हासबेन्डनि थाखाय फुदुंना दोननोसै आं रेडि जाबाय दसे उनाव हासबेन्डफोरथि थांनोसै कलेजावबो थांनांगौ दं नालाय थाब थांनानै थाब बाजारावबो हाबनांगोन ओमफ्राय आङो बाबु फिसा दंफैयोना जोंहानाव बेनि थाखाय गस्ला लांनो नागिरदों नालाय बाजाराव हाबनो नागिरदों ओमफ्राय फिसा फिसौ माल बुस्थु नांगौ किटचेननि थाखाय ओमफ्राय दसे उनाव बे फैबाथाय थांसै जोङो दायो कलेज मोनफैबाय मार्कशीटखौ लाना थांसै मार्कशीटखौ मोनबाय आङो दायो जों डाइरेक्ट बाजाराव गस्ला बायनो थांनोसै जों बाजाराव हाबलांनोसै लोगोफोर आङो बाजाराव गस्ला बायनायफोरखौ लादिया मानो होनबा बिराद आथुर जानानै फैदो जों दायो बाजारनिफ्राय न'आव फैबाय लोगोफोर न' मोनहैसिगोन सालबारि बारबाय जोङो न' मोनफैबाय नै गथ'आ न' मोनफैबाय लोगोफोर जोंहानि आलु बिफाङा बेसेबा साफा जाबोखादो सेहेराया mau naik Dimang? Nah, Mr. Dimang. Hai, tumpang saus tuh. Ye है मोटू. Kita tumpang dan nama bidik mende. नै लोगोफोर दायो जों मनेस्वरजों जे बेलासिनि ओंखाम जाखांनानै दसे आं गामियाव फुटारिया गोबावथार जाबायमोन नालाय दसे गामिखौ गिदिंनो होननानै गिदिंदों लोगोफोर मोनाबिलिनि फुल बाजार थांनो नागिरदों मोसौफोरबो ट्रेनिं बानाय जानो गोनां दं आंहा ओमफ्राय अनेक माल बुस्थु लाबोनांगोन नोंथांमोनहा दानि नै आं मोसौफोर एसे ट्रेनिं खालामजोब्बाय मोसौफोर गैद्रायाबा मानसिखौ लेथ्रा नुयोना बेखायनो देग्लिग्लि नुयो बेखायनो देलायनो दाउ जानोसै दिनै đây mà sẽ lại đâm giếng này दाउ माखा दंबायोसो नाबो लाबोदो लोगोफोर बेखौ फ्राय एवनानै जागोन Mezem, mol ka. Ngam bidu ramar mezem dong na.